अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? सेकंड राउंड जागोन ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा दायो फार्स्ट राउंडआ जोब्बाय फार्स्ट राउंडआव 1 मिनिट होदोंमोन 1 मिनिटआव सानैबो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ जानाय नङा दिनै आङो मोनसे कम्पिटिसन होनो नागिरदों बे कम्पिटिसनानो जाहैबाय बैग्रि फिथाइ जानायनि कम्पिटिसन नाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबोद इन्टारेस्टिं जागोन माने टाइमखौ 1 मिनिटल' होगोन आरो 1 मिनिटआव थाइबेसे बैग्रि जानो हायो ओमफ्राय फार्स्ट राउन्ड जागोन फार्स्ट राउन्डआव सोर बेसेबां जानो हायो ओमफ्राय बिनिफ्राय सेकंड राउंड जागोन ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा सेकंड राउंड जागोन सेकंड राउंडआव बेसेबां जानो हायो ओमफ्राय बिनिफ्राय उइनारखौ डिसाइड खालामसै सोर सासे देरहायो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक मोनसे होदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे खालामदो थ' बिदिब्ला भिडिअखौ शुरुनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदो पार्टिसिपेन्ट सानैया नै बिसोर सानैयानो आरो बे सानैबो बिसोर सानैयानो पार्टिसिपेन्टआ बेसेबां जानो हायो आरो मिनिदोंसो बिसोरो थाइबेसे जानो हायो थ' भिडिअखौ बिदिब्ला नायलांदो थाब जाब्रा गावबागावनि बिउ गारला दे थाब जाब्रा अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? दायो फार्स्ट राउन्डआ जोब्बाय फार्स्ट राउन्डआव 1 मिनिट होदोंमोन 1 मिनिटआव सानैबो समान जाबाय बेबो 9था बेबो 9था ओमफ्राय दायो सेकेन्ड राउन्ड होनोसै सेकेन्ड राउन्डआव अनलि 15 सेकेन्ड होगोन 15 सेकेन्डआव बेसेबां जानो हायो नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट दायो सेकेन्ड राउन्डआबो जोब्बाय सेकेन्ड राउन्डआव बेसेबां जानो हादों होनबा सासे बेबो थाइनै ओमफ्राय बेबो थाइनै सानैबो द्र'सो ओमफ्राय दायो उइनारखौ डिसाइड खालामसै सोर देरहाखो फार्स्ट जाखांग्रोनो हाखो थ' नोंथांमोनाथ' बैग्रि फिथाइ जानायखौ नुखांखाबाय बेसेबां जानो हाखो दायो फार्स्ट राउन्डआव
फार्स्ट राउन्डआव जानाया जाबाय फैलाय सानै फैलाय बे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है फार्स्ट राउन्डआव नों बेसेबां जानो हानायमोनलाय नोंलाय सानैबो समान समानसो फार्स्ट राउन्डआवहाय होथारदों माने समान जानाया फार्स्ट राउन्डआव रावबो देरायासै ओमफ्रायो सेकेन्डआव नों खनबेसे जानो हानायमोनलाय थाइनै ओमफ्राय नोंहा थाइनै आरो होमबा माथो सानैबो समानसो जाबाय दा रावबोथ' उइनार जायासै सानैबो ड्र'सो जाबाय बेबो फार्स्ट राउन्डआव 9था ओमफ्राय बेबो फार्स्ट राउन्डआव 9था ओमफ्राय नैबे सेकेन्ड राउन्डआव थाइनै ओमफ्राय बेबो सेकेन्ड राउन्डआव थाइनै सानैबो 11 जानो हाबाय आरो हाथाइफ्राथ' बिराद थैखासिगोन बिसोरना बेदर हरलायनो हानाय नंला बिसोरो ओमफ्राय देरहानायफोरनो बिसोरनो दाहाय बैग्रिनि माला सुनानै गानहोनाय जासिगोन बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय बाय